कम्पाउन्डआवहाय नोंथांमोना मोनसे हाबाफारि लादों नोंथांमोना बे हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जादों? आं बयनिख्रुइबो सिगां बेवहाय जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय फैनाय नोंथांखौहाय नाजावनानै लाग्रोबाय हामबाय होनग्रोबाय। दिनै जोंनि बे सुरिबारि सिनाय मण्डलियावहाय जों मोनसे बेबादि प्रग्राम जों खुंनाय जादों। बिनि मानिया जोंनि बे सुरिबारि सिनाय मण्डलिया 1930 सनावहाय गायसनजानाय। बेनिफ्राय फैनानैहाय दिनैसिमावहाय जोङो 94 इयार्स जाफैबाय। बिनि गेजेराव जोङो जोंनि बे सुरिबारि मण्डलिजों डायसिस हिसाबै जों इस्टार्न हिमालया मोनसे डायसिस, जाय डायसिसआ हेड अफिस हिसाबै जोंहा बै समावहाय दार्जिलिंआव दङमोन। बिसोरजों जों गोबाव सम थाफानायनि उनाव डायसिस सालायै फैनायनि उनाव दार्जिलिंआवहाय थायो नेपालिफोर। बिनिफ्राय जों गाहाय प्लेन्स एरियायाव थायो माखासे बिभिन्न जातिफोर, जेरैहाय बे प्लेन्स एरियायावहाय जोङो दङ बर', बेबायदिनो आदिबासिफोरनिफ्राय सान्थालिफोर, उराव मुन्डाफोर आरो बेबायदिनो गोबांथार माखासे जातिफोरजों जों प्लेन्स एरियायाव थायो। नाथाय माखासे गोबां जों डायसिसआव थानाय समाव, जे समाव जों इस्टार्न हिमालया डायसिसआव दङमोन, बे समाव जों खौसेयै दङमोनब्लाबो जोंहा थांलाय फैलाय हेड अफिसा दार्जिलिं हिसाबै गोबां थाखा फैसानि प्रब्लेम जानायाव जोङो गानो गोनां जादों। आरो बे गानायनि गेजेरावहाय जोङो 2008 सननिफ्राय प्लेन्स एरियानि मुं लानानै डायसिस गोदान बानायनो होननानै जोंहा मोनसे थांखि जों लानाय जादों। आरो 2008 निफ्राय लानानैहाय जों जे थांखिखौ डायसिस गोदान बानायनो थाखाय थांखि लानानैहाय जों आन्दलन खालामै फैनानै जों 14 बोसोर आन्दलन अर्थात 2023आव जोंनि बे डायसिसखौ जों मोनफुंफैनाय जाहैबाय। सिन'डआ जोंनि थाखाय गोदान डायसिस मोनसे बानायनानैहाय जोंनो होनो गोनां जाबाय। दिनैनि दिनाव नैबे डायसिस गोदाननि इन'गुरेसन हाबाफारिखौ जोङो वेस्ट बेंगलाव आन्दलन समाव जों जेखौनोखि हेड अफिस हिसाबैहाय थांखिनानै लादोंमोन, सान्तालपुर मिशन बांला होननानैहाय वेस्ट बेंगलावहाय जोङो बे जायगायावहाय जोङो सिन'डनिफ्राय जोंनिनो मडारेटर सार आरो बेजों लोगोसे जोंनिनो सिन'डनिनो सेक्रेटारि सार आरो बेजों लोगोसे ट्रेजारार सार आरो गोबांथार बेबायदिनो अफिस बियारारफोर, बेजों लोगोसे कलकाता डायसिसनिफ्रायबो मानगोनां जोंनाव सासे बिशप राइट रेभारेन्ड पारितोष केनिं सार, बिथांमोना फैनानैहाय वेस्ट बेंगलाव दिनै इन'गुरेसन खालामबाय, जोंनि थाखाय डिक्लेयार खालामबाय गोदान डायसिस हिसाबै। आरो बे डायसिसनि नामखौ डुवार्स डायसिस होननानैहाय दिनै मोनसे स्टोन फाउन्डेसन खालामनानै जोंनि थाखाय गोदान डायसिस महरैहाय होनाय जाबाय। दा बे बिथिंखौ लानानै जोंबो बे डायसिसनि सिङाव थानाय फास्ट्रेटखाय नैबे सुरिबारि सिनाय मण्डलिया बेजों लोगोसे मोनथाम मण्डलि जोंनि बे सुरिबारि फास्ट्रेटआव दङ। जों दिनैनि बे जोंनि गोदान डायसिस मोननायनि इन'गुरेसननि हाबाफारिफोरखौ लानानै जोंबो जोंनि फास्ट्रेटआव जों दिनैहाय जोंनि माखासे ख्रिस्टिय बिसासि फिसाफोर, जोंनि बिदा फंबायफोर, बिमा बिफाफोरखौ लानानै जों बे सेलेब्रेसनखौ दिनै जोंनि बे सुरिबारि फास्ट्रेट कमिटिनि सिङाव थानाय सुरिबारि मण्डलिनि सिङाव जों बेखौहाय मानिनाय जाहैबाय। प्लेन एरिया डायसिस हिसाबैहाय डायसिस मावख'खौ बबे जायगायावहाय गायसननाय जाखो? बे प्लेन्स एरिया डायसिस हिसाबै जोंनि हेड अफिस हिसाबै दा जों दिनैनि दिनावहाय वेस्ट बेंगलनि सान्तालपुर मिशन बांला होननायावहाय बेखौहाय गायसननाय जादों।